खुलुमबाय सनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेलखौ फिन खेबसेबाव बर'बावबाय सबाय माजेव जेव फगवाननाय महर लान सनाफोर दामगै एमफ्राय ब्लगखौ फरायसा सिनायलांबा जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो लिपस्टिक एसे फोनस्रायदोंहाय बोरैबा दाग्ला आग्ला सोरनोबाय लाजिनो ओंखारलायो एसे फोनलाबायनाय जाया नालाय आंना ओमफ्राय नै नायदो बिमा फिसा साथामजों लिलाला ओंखारबावबाय ड्रेसा ओमफ्राय दहायनियानो स्कुलाव थांदोंमोन ना बिनि मोनसे आगोलनि ब्लगसो आं स्कुलाव थांनाय होदोंमोन फैनानै लामस्रांनानै दोनबाय आरो नै बेलासियाव बेखौनो गानफिनबाय गोदान गोदान गानबाय थानायनि नियम गैया बारा अबाय थांनानै ओंखारदों होनोबा आं नोंथांमोनजों देखायनो र' नैबे बुस्थु आरोना सनाफोर नै थाइजौ बा आं खेवलायला आं स्कुटियाव पेक खालामखाबाय दाखालि आं न'निफ्राय फैनाय भिडिअ होनायखौ जाय नायदों बिसोरो मिन्थिखासिगोन आं थाइजौखौ थफ्लानै लानानै फैदोंमोन मनानै ओमफ्राय नै थाम्फैया मनासेया ओमफ्राय आंनिमोन होननानै बुंदों ना आङो ओमफ्राय हाननाय थाजा थाजा गोनाङा बेलेगावसो थांगोन होननाया दासिमबो थांनाय जायाखै आरोना बे बुस्थुआहाय उदालगुरियावसो थांगोन आरोना बे बुस्थुआ आंनि बिबोनांनाव आरोना ओमफ्राय माने सासे मानसि थांनो नागिरदों नालाय बेनि हासबेन्डनि रिलेटिभ्स जायो बेयावनो थायोमोन बे थांगोन जाहैदों आरो सासे सेंग्रासा गथ' आंबो लोगो मोनफेराखै फन नाम्बार लानानैसो आं दा लोगो हमनो नागिरदों आरो गथ'खौ ओमफ्राय बे थाइजौखौ हरफानो नागिरदों आरोना ओमफ्राय आं बेसेबां बुरजा लाबोदोंमोन ओमफ्राय दा बेसेबां खम जाखो नायदो आं लाबोनायखौबो जाखाजोबनो हाखायाखै माखासे गारनांबाय लरायनायफोरखौ गारनांबाय माखासेखौ जाबाय बिमा फिसा अहानो ओमफ्राय दा बिबारनि नामै लाबोनायखौ आं थाइसेबो दाङाखैमोन आरोना ओमफ्राय नै माखासेया ओरैनो गारजाबायसो आङो ओरैबादि मोजां फुला खालामनानै दोन्दोंमोन संग्रायावहाय अब्लाबो आं बहाथो बासिनो हानो नङा होमबा बहाथो बासिनानै लाखिनो हानो थाइजौ बुस्थु फिथाइ गोमोन बुस्थुखौलाय नङा होमबा ओमफ्राय अब्लाबो बासि एसे राफोदखौ आङो हरनोसै आरोना अन्थाव बाथाव बेबो न'नि थाइजौखौ गोसोखाङोना गोदैथारबो नालाय न'नि थाइजौआ ओंखायनो बेखौनो दा हेब्रुमनानै ओंखारदों लोगोसेनो बायदि सेयार खालामलांसै आरो नोंथांमोनजोंहाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगसआव मा सेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों आरोना हेलमेटआ स्राय हमनानै लाबाय ओमफ्राय फिसा सानैया लान्दांसो जागोन आरोना ओमफ्राय आं अबेबा ब्लगसआव हेलमेट गानबा होनोना 1000 बासायनो गानदों होननानै आंनो बुंनानै लायो ओमफ्राय बेवहाय आंखौ होनबाय आरोना 1000 बासायनोसो गानो नोंहा सेफटिनि थाखाय गाना होननानै स' बिदि नङा सेफटिनि थाखायनो गानो 1000 बासायनोबो गानो सेफटिनि थाखायबो गानो ओमफ्राय आं फान हिसाबै 1000खौ लागायदेरना होयो आरोना ओमफ्राय आं सानो फिसा सानैयानो दंखायो बायसान्स आङो माबा मोनसे जायोबा गोलैबायोबा आंहाल' खर' माथाय सेफटिनानै मा जानो होननानै मालाबा रागाजोंबो गानलायलाङा आरोना ओमफ्राय उन्दैना गानहोजायाबो जायो येस हेलमेटआथ' सेफटिनि थाखायखा फैदो हाबाब गाखोनो माम्बार जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय नै सोनाफोर गोदो राजाया स्कुला बेयावसो एडमिसन होग्रोदोंमोन आरोना आङो नै बोरो ओइलाय MCM उडलेण्ड स्कुलाव होदोंमोन आरोना नार्सारि केजिखौ आरो ओमफ्राय गथ'आ बे जेरावनो थायो ना मानो ओंखायनो बे जेरावनो थाथ'फैबाय बेयावनो लिंहरनोसै ओमफ्राय क्लास 1निफ्रायसो आङो बे दा फरायनाय स्कुलाव लांदोंमोन माने बेयावहाय फिल्ड आरि गैया नालाय फिल्ड आरियाव एसे ओंखारनानै फ्रि खारसारनो हानाय होननानै लांदों आरो जेबो उसुबिदा मोनाखैमोन आङो नार्सारि केजिखौ बेहायनो फरायजेनदोंमोन जों अबेबा बैथिंसो थायोमोन र' आलासिखा मालाबा देखायगोन आं फार्स्ट थाजेननाय रुम बेसेबां गिदिर खय लाखनि सेयार खालामगोन आरो नोंथांमोनजों मालाबा ना ओमफ्राय वालफ्रा पेन्ट खालामजोब्बाय आलदानो बिफायाबो फिल्ड गोनाङाव लांदों एसे फ्रि खारसारनो मोननायाव होननानै आरोना बेयाव जायगा गैया नै फिल्ड गावसिनि न' बायदियावनो बानायनाय आरो स्कुलालाय मोजां गाज्रि मोनाखैमोन आङो थांबाय गथ'आ लानानै स्कुलनि सेरावनो थायो आरोना ओमफ्राय आंहाबो बारा रायलायनो रोंलायलाङा एसामिस गथ'फोर मा होनना बुंनो बिसिनाथ' हरैहाय उदालगुरिफोरना खायफा बर'बाबो हारसासो रायलायलाजोबोना सुरफ्रा जाया आंहाबोथ' एसामिस ना बाङालिनि मा रायलाय मिक्स आरोना मोनसेयाला सिं फरासुना रोंनाय गथ' लाजिलायलांबाय आरोना अब्लाबो जाला मोनला बोदलालाबायबाय आं मिनिनो रोङिखौ रोङि आरो माथो खिथानो लाखाबाय आंना भाषाफ्रा बे लाब्रासो दै बाबु होननानै खिथानो लाखाबाय आं एबार थांगोनसै थ' एफाजोंनो 1 2 3 4 4 5 सिखार होननाय बायदि बाजाराव हाबखाबाय आरोना सनिबार बाजार फुरा खालि सान्ति बाजार खालामनो हादों आरोना एफा लाबाय नै ओरै फट' लाग्राया सासेया हनै 10 थाखानि थालासे हरैहायबा एसे होदेरनानै बेखौनो 20 थाखा लागौमोन आरोना बेयावबा एसे गाहायाव मोनो हायोबा बेयावनो फैनांगौ आयौ मानसि गुफुरनो खुसै आंखौलाय प्लास्टिक सिङावलाय गिलु बालुलाय एसे आदार जालांनानै हाबबाय आरोना आयै दै गस्लाया गलायबाय मा नोंथां एगजामाव ओमफ्राय मोजां जायोबासो आं मम' जाहोनो लागामोन नङा बिराद गोबाव जाबाय मम' मोनजायैया आङो रिजाल्टखौ नायनानैसो मम' जाहोगोन होनदोंमोन दा रिजाल्टआ होननाय बायदि मोनाखै नालाय ओंखायनो मम' मोनजाला नोङो आगे से
होमबासो मम' मोनजासिगोन आरो आं मम' थम' जाहोथ'ला बेनो नोंनि साजा मोजां फरायदो ओमफ्राय बास नोंहालाय मा दिगदार मा सान्थि मोनो रावबो गैयावसो हाबनांगौ आहा जेराव गोथाव फ्रि गोथाव मानसि भिर बेयाव हाबजाला सिम्पोल सिरि फिसा रावबो गैयै दखानावसो हाबनांगौ जायो नैबेफोरनि जुनैनो बेखौनो जालांसै सिम्पोलनो बिराद गाज्रि आंनि उदै खुगाफोरा आरोना मा होनो मिरामिस जाबाथाय थाबनो ओंखाम उखैलायो दायो मिरामिस जाबाय नालाय उखैलायबाय जादो र' नोंनो खालागन लाबोगासिनो दङ बिफाया बुंदों अमा दाजाथ' बयलार दाजाथ' नाफोरखौनो जाथ' होननाय लोगो लोगो जि खरा आरोना नाखौ बायग्लुंथारबाय आङो फैयै फैयै माने ससे बाजार लामानि बाजाराव आरोना मोनफैबाय आरोना सनाफोर ओमफ्राय फिसा फेमिलि इसेयानो थोयो होनना बुंजाया आंना अन्यआ नै फवासे थोयोबाबो नै बेखौ नायदो ओमफ्राय 5 केजि लानानै फैखाबाय ओमफ्राय बेबो सबसे स्पिडआव जोबगोन आरो आंना ना ओमफ्राय नैबे दालियाबो थाबैनो जोबगोन पापर ओमफ्राय नाखौथ' आं दहाय नोंथांमोन देखायखादों ओमफ्राय आङो फार्स्ट हाबनाय दखानाव ना गैलामोन ओमफ्राय ना बिदै एसे नुनायखाय नै 30 थाखानि लानानै फैदो आरोना आं बेखौनो 40 थाखा होनदोंमोन ओमफ्राय मम'सो जागौमोन होननानैहाय एसे उदासि जेरा खालामबोलायो आरोना ओमफ्राय अख्रा खालामनो हायाखै आंजों आं होननाय बायदि नों नाम्बारखौ मोनाखैना होननानै बुंदों नालाय आङो एसे ओमफ्राय मा होनो जाहोथ'वा आङो र' दाबो आंनो मोजां फरायनानै देखायोबा गरम बन्दनि सिगाङाव आङो जाहोगोन आं होनना बुंदों आरोना माथो होनबावनो ओमफ्राय बिनि आगोलनि मोनसे आङो पेपार चेकिंनि भिडिअ शेयार खालामनायखौ नोंथांमोना मोजां एडभाइस हरदों सोरबा आं बायदि बिमाफोरा बुंदों औ बिदिनो जायोहाय आंनाबो बिदिनो फिसाया मा खालामनो मानो होनदों औ जेबो नंला मा खालामनो लासैनो बेसे बुजियो बेखौ नेनांसिगोन आरोना ओमफ्राय बिराद रायलायोबो होनदोंमोन ना आङो ओमफ्राय बेयावसो मोनसे कमेन्ट फैदों आरोना नोंनो लेब रायलायो ओंखायनो फिसायाबो लादों औ नंगौ थ' बे रायलायनायखौ लानायजों लोगोसे उन्दै समाव आं जेरैबायदि माने सोलोंनो उत्साहित दंमोन बेखौबो लाबानो जायोमोन ना माथो होनबावनो फिसालानि जादफोरखौलाय आरोना माखौ लानांगौ बेखौ लाया माखौ लानाङा बेखौसो लायो बिमानि लादोंदां होननानै औ आंबो बिराद रायलायो ओमफ्राय लाथों दे रायलायनायखौबो जेबो नङा आं बाजाया खिन्थु फरायनाय समावबो आं माने गोसो होजानो लुबैयो आरो बेल' आंना ओमफ्राय मा होनो आङो एथ' रायलायबाबो सिगां समाव बेफोरबायदि क्लास 5 आरो 6 स्टार्टिंनिफ्राय आङो रावनिबो फोरोंनाय मोनाखै आरोना आं बिराद रायलायनो हागौ उन्दैनिफ्रायनो आंबो अब्लाबो आङो गावनि फरायनांगौ गाव हारसिं फरायथारोमोन आरोना आं बेखौनो बुजाय आङो फोरोङोमोन आरो फिसाखौ ना बाखि मालाय माथो खालामबावनो ओमफ्राय मा होनो गोदो जोङो LP स्कुलाव फरायनाय समावथ' जोंना सुलेखा मेमसोमोन ना नोंथांमोनाथ' मिन्थिखायो सुलेखा सिंगार मेम आं बिसिनिनो गामिनि माने बिनि हासबेन्डआ जोंनि गामिनि आरोना बे जोंनि गामियाव हाबा जादों आरो मादैयानो होनोमोन जोङो ओमफ्राय स्कुलाव बायद' होनोमोन आरोना बेजों ओमफ्राय जों ओरैबादि फोरोंजानो मोन्दोंना क्लास 3 आरो 4खौ बेसोर मादैमोना फोरोङोमोन ओमफ्राय सासे आब' बायद' दङमोन बियो क्लास 1 and 4खौ फोरोङोमोन आरोना जोंनि समावथ' क्लास 4सिमल'सोमोन दासो क्लास 5सिम जाबाय LPफ्राव ओमफ्राय साननाय फारि ना 7 सानजाबखौ आं ओरैबादि खस्थ' मोनोमोन बै समाव आरोना ओमफ्राय बिराद फरायोमोन सानसेखालि मा जादों आङो 7 सानजाबखौ हायैनि थाखाय साननाय फारि लेखाया फिसा दंमोन ना जोंना साननाय फारि ओमफ्राय बिनि सायावहाय 5 फैसा 10 फैसा लिरलायनाय दंमोनहाय जोंनि समावहाय सोर नायनो मोन्दों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना बेबायदि साननाय फारिखौ सोर फरायनो मोन्दों ओमफ्राय दासो मायदि जाखाथाय बर' मिडियामफोरनाबो आं मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा बिदिखौ फरायनो मोनदों ना बे बुस्थुआ फिसा नालाय बेखौ लाखोमानानै फैनानै जा जोंनियाव स्कुलाव माने नारें बिफां दंमोन आरोना सिङावहाय ओमफ्राय फाख्रि बिफां आरि दंमोन आरो बिनि सिङावनो जोंखौ माने मोखासथ' लिरनानै लाबो होननानै बुङोमोन आरो बेखौ जा लाबोखोमानानै जा आरो जसिनानै नायखोमानानै लिरखो आङो बायद'मोनजोंलाय नों बहा हानो मालाय नोजोरखा ओरैबादि फैनानै स्केल गोलाव औवानि जों बिखुङाव फ्राद खननै मोदै गजोब्बाय सिबाय आङो आरोना लेखाखौ नोङो मैया फरायनानै फैयाखै बे खनसेल' आङो बायद'जों बुजादों बे दिननिफ्रायनो आङो नायनानै लिरनाय मानाय नमस्कार क्लास 3आव मोनबायमोन आङो अब्लाहाय आरोना क्लास 3आवबो जोंखौ साननाय फारि फोरोङोमोन ना बे समावहाय मा दल'था सना बिदि बुजानो मोन्दों आरोना ओमफ्राय बिराद मोजां फोरोङोमोन बिराद मोजां ओमफ्राय दा हेड टिचार जाबायनो आरोना ओमफ्राय आं खाथियावबो लोगो मोननाय जायाखै दाबो बेयावनो दङ रिटायार जायाखै हेड टिचार जाबाय होनना बुंदों आरोना जोंनि समाव हेड टिचार नङामोन फोरोंग्रामोन आरोना ओमफ्राय दाबो हेड टिचारबाबोथ' LPफोरना फोरोङोदां दासिमबो ओमफ्राय आं मिथिला आरोना दाथ' बिजनियाव थाबाय बिसोरो आङो 4आवल' मोनदोंमोन अब्ला बिसोरो बिजनियाव फैबायमोनदां बावबाय आङो एसे बारा थिग गैला आरो गोसोआव गैला अब्लाबो दा बिजनिफ्रायनो हान्थियो आरो बिसोरना
ससनाफोर ओमफ्राय आङो बुंनो साननाया जाहैबाय आं उन्दैयाव बहुत गोसो होनानै फरायोमोन बांसिन ओमफ्राय खुनु बेला टिउसन आं लाफेराखै ओमफ्राय जोंनि समाव फरायनायफ्राबो आलदामोन ना जेनेबा खममोन अब्लाबो खम हिसाबैबाबो जोंबो इसिबां सयतानबो नङामोन ना जोंनि हिसाबै जों थिग दंमोन ओमफ्राय आं हारसिङैनो फरायनाय आरोना आइ बाबामोना खुनु ध्यान होनो टाइम गैया आरोना बुङोल'मोन फराय होननानै बास ओमफ्राय नायनांगौ मानांगौ गैयामोन आरो ओमफ्राय आङो जास्ट 6, 7 फ्राव मोननायाव अबेबा मेथ्सखौ फटकरि हायाबा बाबानाव जास्ट एसे सोङोमोन आरो आङो ओमफ्राय बेनोमोन बाबाया एसेबो टाइम गैया सानसे दुब्लि दुब्ला ओमफ्राय आरो मोनासियावबो नै दाबायदि 7टा 6टाफोरावबाथाय मालाय फाथो थननाय आरो नों फरायनो बादोंबा फाथो हमफादोसो जोंना बिदिसोमोन आरोना फरायनोबा फरायबाथा खिन्थु आङो बिराद फरायोमोन दे गोसो होनानै क्लास 1निफ्रायनो रल नम्बर 1 जायोमोन आङो ओमफ्राय एसे देरलांनानैसो आङो 5आव फैबाय थेवबाबो हालांबाय थादोंमोन ओमफ्राय ओरैनो नों फरायबाथ' मानसिया टिउसन नांगौ जायोबा सोरनिबा मोजां फोरोंनाय नांगौ जायोना बेफोरनिफ्रायसो आङो मेथ्सफ्राबो हार्ड जालांबाय मालांबाय ओमफ्राय मानसिया बान्द्रामि जालांदों आरोना ओमफ्राय जेला आङो क्लास 3आवमोन ओमफ्राय क्लास 4 फोरनि स्टुडेन्टखौबो आङो खोमासे खेबनो मोनबावोमोन आरोना माने जोंनाथ' स्कुला कन्टिनिउ हलमोन खुनु खथा गैयामोन आरोना बा 4नि लाइन बा 4 3 लाइन बा 3 2 लाइन बा 2 बेबायदिनो नुहुरलायजोबो ओमफ्य हारसा मिडियामनाल' गेजेराव साथाय बेरा होनाय दंमोन आरो जों फरायनाय समाव ओमफ्य हासोमोन स्कुलाहाय ओमफ्राय मा होननानै बुङोबा डाइरेक्ट माने क्लास 4नि सोरबा साननाय फारि हायाखैबा आंखौ सोंहरखाबाय आरो बियो आंखौ डाइरेक्ट बुंहरबाय उमुक नों बुंलाय बेसेबां 4 सानजा 4 बेसेबां ओमफ्राय आंहाथ' साननाय फारिखौ मानजा मोनखानाय फुरा सका हालांखायो खिन्थु 7निखौल' एसे हार्ड मोनोमोन आरोना आङो ओमफ्राय डाइरेक्ट खिथाहरनोसै आङो 16 जायो होनबाथाय नों ओरै फै बै क्लास 4नि मानसिखौबो आं खोमा खेबनोसो मोनबावोमोन आरोना एसे स्मार्ट मोनसिबाय आङो मोजां गाइड मोनबा IPS जालायगौमोन खोमा आङो थ' दा आंनि दिना गैला फिसालाखौ हानायमानि नाजानोसै आरोना एनिवे ओमफ्राय आं ओंखायनो फिसालाखौ बिराद बुजायो आरो आं सिगाङाव टिउसन मोनाखै फोरोंजानो मोनाखै बेनिखायनो आं दा बे सारा सुबिदाखौ नोंनो होगासिनो दङ नों मोजां फरायहोनानै आरोना बेबायदि थिगसे बुजायबाथाय एकदम सोङै एलु सोंनायसो ओमफ्रायना कुइसनासो जोबला बिदिनो न'आवबो एसे फेथेर खारोना ओमफ्राय डाइरेक्ट नोंनो खिथाबाबो सोङै जोबनो रोङा होननानै रायनानैसो फरायहोनांगौ आरोना स' जेबो नंला समान नाजालांबाय थानोसै बिमाफोराबो जिरायफानानै आरोना फोरोंनो रोंलागि दादों जिरायफानानै डिउटि होबाय थानोसै आरोना जेरै आइ बाबाया आंखौ आगोलाव जिरायफानानै बिदि फोरोंनो मोनाखै थ' आं दा बेफोर सुबिदाखौ फिसालानो होनोसै आरो फोरोंनोसै स' ओमफ्राय दा आं भिडिअखौबालाय माथो गोलाव खालामबावनो एसे गोलावानो जासिगोनसो खोमा ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनो जालांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय